दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया फैगौ जानुवारि दाननि 26, 27, 28 खालाराव जानो थांगासिनो दङ। दा बिनिनो दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग'नाय आरो आथिखालाव जायफ्रा पलिटिक्सआव दंब्लाबो जोङो बारग' बिबानगिरि हिसाबै जोङो बेयाव बाहागो लाफैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरिफ्रा आरो लोगोसेनो जायगानि जोंनि BTCनि मानगोनां डिप्युटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो EMफोर बाहागो लादों। जायगानि बाहाय गोरों गोरा मानसिफोर, सानसुमै मानसिफोर, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर बाहागो लादों। दिनै बाथौ ब्रह्म खृष्टियान धोरोमनि आर'ज गाबनायनि गेजेरजों गाहाय खुन्थियाखौ गायसननाय बे हाबाफारिया जादों। रौथाया मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय मोनसे जारिमिनारि मोनसे थावनि बियो, जे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जेराव रौथायाव थांखि लानाय जादोंमोन आलादा रायजो सोमावसारनायनि थाखाय। थ' बेबायदि मोनसे जारिमिनारि मोनसे जायगायाव फिन दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्माखौ खुंफुंनो लादों। मिजिंथिदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो मदद आरो हेफाजाब होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मा बे गाहामै गाहाम खुंफुंजागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सिनस्रि मोनसे आफाद। बे फरायसा आफादा गोबां मावनो गोनां हाबाफारिफोर दङ। बर'नि राव, थुनलाइ, हारिमु, आसारखान्थि, दोरों फोथांनानै लाखिनो थाखाय बर' बिजोंनि सायाव गोबां खामानि मावगासिनो दं, जाहाथे क्वालिटि एजुकेसन लाबोनो हायो, गोजौ सोलोंथाइ मोननो हायो। जोंनि बर' फरायसाफ्राबो जाहाथे UPSCफ्राव मोजाङै मोजां बोसोरफ्रामबो माने क्रेक खालामनो हायो। दा बेबायदि गोबां दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि मावगासिनो दङ, जायनि थाखाय जों बयबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद खालामनांगौ। बेल'नो मोनसे बर'नि फरायसा आफाद, बर'नि सिनस्रि मोनसे आफाद, जे फरायसा आफादा गासैबो इसुफोरखौनो लानानै खामानि मावग्रा मोनसे आफाद। बेनिखायनो बे आफादखौ बयबो अनसायनांगौ। बिनि थाखाय आङो बे समाव बयखौबो नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरखौ आं नंगौ, जोंनि BTR एकर्डनि जेफोर दफाफोर दंमोन, बे दफाफ्रा गोबाङानो दाबो मावफुंजायाखै। जों बयबो मिथिगौ जे एकर्ड जाखांनायनि उनाव जों मा थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जायामोन। सारा बुहुमानो कभिडनि थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन, जायनि थाखाय बै समाव नांगौ बायदि माने जेफोर अफिसियेल खामानिफोर दंमोन बे खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हायैनि जाउनाव दिनै जोंनि एकर्डनि माखासे क्लजफ्रा मावफुंनायाव लेट जागासिनो दं। नाथाय एकदमबारे मावफुंथाराखै बा मोनसेबो जायाखै बेबायदि नङा। जेरै 6.3 क्लज माने स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा, बेबायदि बेयावबो सावरायबाय थानाय जादों। आरो दा जोंनि माखासे बेवहाय बेले बेजे नुजाथिदोंमोन मोनसे समाव, दा बेफोरखौ स्र' खालामनो थाखाय सरकाराबो मावगासिनो दङ, जायनि थाखाय LP स्कुलनिफ्राय हाथ'वाखै, खिन्थु नाथाय डिग्रि कलेजनिफ्राय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ लानाय जादों। हा हुनि पाट्टा, बे हा हुनि पाट्टाफोरखौबो होगासिनो दं, जायगा नायै जायगा। जेराव सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन खालामजायो बेयाव खालामदों, जेराव एसे गुबुन हारिफोरनि नोजोरा मोजां नङा, बिसोरो मेगन सायो, दा बेबायदियाव सिरि सिरि होनाय जादों। दा बेबायदिजों हा हुनि पाट्टाफोरखौबो होनाय जादों। सिमा लावनायनि जे खामानि, बे खामानिया मावजागासिनो दङ, जायनि थाखाय दिनै सनितपुर बायदि जिल्लायाव बेबायदि हा रानग्रोनाय जादों। मानोना बेखौ माने न' मेन्स लेन्ड बायदि एनक्रचार एरिया होननानै सरकारा सानो। बाहाय जोंनि खुनु मानसि गैया बेबायदि सानोमोन, मानोना बेयाव पन्सायत गैया, भट होनो मोना, पन्सायतआव बाहागो लानो मोना, बेबायदि ओनसोलमोन 5नि बारबानो। दा बेनिखायनो दिनै हा हुनि पाट्टाफोरखौ होग्रोनाय जादों। सेरिमनियेल दाख्लैसो 1300निबो बारा हा हुनि पाट्टाफोरखौ होनाय जाबाय। दा बेबायदि भाबा स्रोद होनाय जादों। दा बेबायदिनो क्लज बाय क्लज खालामदों। आरो बावैनो जुदि स्पेसियेल पेकेज फैनांगौमोन दंमोन, आरो बे स्पेसियेल पेकेजनि गेजेरजों BTR एकर्डआव मोननाय जेफोर इन्स्टिटिउसनफोर दङमोन, बे इन्स्टिटिउसनखौ माने गायसननाय जागोन। दा बेनि गासैबो DPRफ्रा रेडि जानानै दंखाजोबो। जास्ट माने मिरु सरकारनिफ्राय जुदि रां जुदि सौफैयोब्ला लोगो लोगोनो बे इन्स्टिटिउसनफोरखौ गायसननो लानाय जागोन, जायनि थाखाय दा हा हु गासैबो थाम थिम जानानै दंखायो।